खुलुमबाय लोगोफोर बे समाव नोंथांमोनखौ आंनि फिन गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय लोगोसे आसा खालामो नोंथांमोना गासिबो अबंगसानि अननायाव मोजाङैनो दङ। स' लोगोफोर दिनै नोंथांमोननि खाथियाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय दावगा हारिमु आफादनिफ्राय जोङो नैबे मोसानायानो जाहैबाय जारा फाग्लाखौ दिनै जोङो गिबि खेबनि थाखाय फोरोंजेननो नागिरदों दावगा हारिमु आफादाव। स' जाय बिथांमोना दावगा हारिमु आफादाव गोदान बिथांमोना गासैखौबो नायजोबलां होमब्लासो बुजिगोन दावगा हारिमु आफादाव जों माबायदि फोरोङो। स' बेनोमोन लोगोफोर आरो लोगोसे नोंथांमोना दावगा हारिमु आफादाव गोदानबा साबस्क्राइब खालाम लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय। बिदिबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै।
5 6 7 8 again 1 2 3 4 5 6 7 8 good job Daniel lebih satu. 4 1 So दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोन भिडिअखौ नायजोबनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावहरबाय लोगोसे दिनैनि भिडिअखौ जोङो बेसेखिनियावनो हाबाफारिखौ फोजोबनाय जाबाय आरोखि गोजोन्थों Thanks for watching all my dear subscriber Bye bye